सप्तासेनि गेजेरावनो बनरगाव ब्लकनि गुबुन गुबुन प्राइमारि बिपिएफनि सोद्रोमाफोरा एमसीएलए राजीव ब्रह्मजों बीजेपी दोलोआव जयेन जाफैदों। फैबाय थानाय बीटीसी बिसायख'थियाव देरहासार जानांगौनि नोजोरजों खालामनानै 9 नं बनरगाव बीटीसी बियाबनि बीजेपीनि एमसीएलए राजीव ब्रह्मआ दासान्दि थाद'नाय गैयै जयनिं हाबाफारि लागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो थांनाय सानखालिबो 9 नं बनरगाव बीटीसी बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारि बिपिएफनि बिबानगिरि सोद्रोमाफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बीजेपी दोलोआव जयेन जाफैयो। मख'जाथावदि गुबुन गुबुन प्राइमारिफोरजों लोगोसे आफलागाव प्राइमारि लाइमोन बिपिएफ आरो सुखानजरा प्राइमारि बिपिएफनि गोबां अनजिमानि बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरखौ मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बीजेपी दोलोआव बरायनानै लादों एमसीएलए राजीव ब्रह्मआ। दिनैहाय थारमाने आङो दहाय सिगाङावबो मोनसे खालामखांबाय आरो सेकेन्डआव आं बै सिउगुरि प्राइमारि मैथाबारियाव 50 जन खेबसे खालामबाय आरो दिनैहाय बाव गोख्रों आफलागाव प्राइमारि सिङाव थानाय इयुथनि मावथिफारिया बिथांमोना इयुथ अफिसाव थायोमोन। गोदो बिथांमोना आंनि जानानैनो सान हर खाथिनानै आंखौ देरहासार खालामहरनाय गोख्रों वार्कारफोर। दा बिथांमोना दिनै फिन आंनि खावलायनाय बादि बिथांमोनखौ आं खावलायदों। बिथांमोना खावलायनाय बादि दिनैहाय बिथांमोना नुजानानै आंजों थाफानानै खामानि मावनो होननानै बिथांमोना दिनैहाय आंजों आखाइ हमफैदों। बेनि थाखायनो आं बिसोरखौ जोबोद मोजां मोनदों। जिहेतु सिगांनिफ्रायनो बिथांमोना आंजोंनो दंखायोमोन मावनानै देरहासार खालामखानाय। थिग बेबादिनो बिथांमोना दिनैहाय खोथा होदों फैगौ जोंहा जानो गोनां 25नि बीटीसीनि इलेक्सनाव बिथांमोना आंजोंनो गोसो होसारनानै खामानि मावगोन होननानै खोथा बुंदों। जेरैखि जाया देरहानायनि खामानिखौ जों मावनानै होगोन होननानै बिथांमोना दिनैहाय खोथा होदों। दा बे हिसाबै बिथांमोना दिनैहाय जेसेबां आफलागाव प्राइमारिनि सिङाव बिपिएफनि इयुथनि सेंग्राफोर बिथांमोना दिनैहाय आंजों बे हाबाफारियाव बाहागो लाफैबाय आरोखि। साबैसेसो जयेन जाफैदों? गासै 17 जन इयुथ बिपिएफनि 17 जन आरो सिगाङाव जाखानाय दं माखासे। दा मथा-मथि आफलागाव प्राइमारि हिसाबै इयुथ बिपिएफनि सेंग्राफ्रा बारा गैला। साब्रै साबा दंबावो बाखिफ्रा जे जायगायाव अफिसाव थायो बिसोर फैखाजोब्बाय। दा आं बिथांमोनखौ बीजेपीआव बरायनानै लाबाय आरोखि। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।